हादोरसायाव बिसायख'थिनि दुंहाव बियाब दाफा फिन्नायाव क'क्राझार जिल्लायाव दाफुंजाबाय मोननै गोदान बियाब। क'क्राझार जिल्लायाव मोननै गोदान बियाब पर्बतझरा आरो बावखुंग्रि। मोननैबो बियाबावनो बांसिनै राजखान्थि दोलोआ मैखोम थियारि जादों बिसायख'थिनि थाखाय। बियाबा मोननैयाव कंग्रेस दोलोआ साखाफारा जादों बिसायख'थिनि थाखाय। बियाब मोननैनि बिसायख'थि सांग्रांथिखौ लानानै बिजाथाइ कंग्रेस दैदेनगिरिनि। मैं आपनालोक निश्चय एटुई जनाइছোঁ पर्बतझरा राइज लई अखोमर राइज लई जे मैं प्रथमबार MLA प्रार्थी प्रथारी मैं केতিয়া MLA टिकेट दाबीदार नासिलुँ मैं एबार प्रथम और नतुन कन्स्टिट्युएन्सी मैं ये कथा कब विचारिছোঁ जे मोर जीवनर सामाजिक और दलीयभावे जी मैं राइजर लगत अतप्रोतभावे जड़ित हो आছোঁ। आपनि जेहेतु कैसे मैं पुराना एजन कংগ্ৰেছী হয়। 1987 চনৰ পৰা মই অৱধাৰিতভাৱে এই দলটোৰ লগত কৰ্মী হিচাপে কাম